want a bag, like an old lady. सेकेन्ड डेनि लकेसनाव मोनफैबाय नै जोंनि बगामाथियाव मोनफैबाय दिनै सेकेन्ड डेखौ बेयाव लागोन ओमफ्राय नायसै मा मा शट लानाय जायो मारै मारै जायो नायबाय था भिडिअखौ ब्लगखौ साजेस्ट खालामबाय थानायखायसो बनायबाय थानाय जादों नङाबा एसे बादुलाथार नालाय ओंखायनो बनायनायानो जाया जोंना नै जोंना करिय'ग्राफार बिखै हिर' हिर'इन गासैबो रेडि जागासिनो दं नायबाय था भिडिअखौ नै जोंना करिय'ग्राफारा जोंना हिर'आ ओमफ्राय निजा हिर'इनफ्रा मेकआप खालामगासिनो ओइ नै ड्राइभारा टेक्लाक्ला होनो गोरलैलै गाइखेरखौनो गारदोंना गाराखैथाय फात्ता गैया नै जोंना सासेया बिउटिया नै जोंना हिर'इना जोंना मेकआप आर्टिस्ट एसे मिनिना होलाय मा मोखांखौ कर'ना जादों नामा टेनसन नामा सासेया सासेनो मोसागासिनो सासेया सानगासिनो सानैया जानो रेडि जागासिनो ओइ निजा खानै लाइन मारिगासिनो बा गाव मेंगानायखाय दासो मोनफैदों नुवाखै गाखो गाखो गारि पाम्पआव लायगोन टाइम जागासिनो 4:38 नै खना नुदोंना बेसेबां टाइम जागासिनो शुटिं खालामगासिनो जायगा लाना जायगा अखा हादों नाथाय जोंनि बेयाव नुदोंना माबायदि सान्दुं दुंदों अबस्था गैया नै ओ भाई देखो देखो पानी देखो ये पानी पानी फोकस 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 भी नहीं होता भाई पता नहीं छोड़ दो मान बिदि गरम जोंना नै बिजा प्रिपेयार खालामगासिनो मेंजोब्बाय दा शुटिं जोबखांबाय ओमफ्राय दा नै जोंना मेकआपमेना खारलायलायो स्माइला बराथार बिना हेन्डसामथार मानसिया आरो नै पेकआप जाबाय दिनै जोब्बाय शुटिंआ